आइ सिखिरि माखौ नाहरगासिनो? जेबो नङा। आयै टाउनाव थानो मोजांथार ने? नों थानो मोजां मोनदों? आं मोजां मोना टाउनाव थानो। आं मोजां मोनदों। मानसि मोजां ना आयै टाउननि मानसिफ्रा? बेनिखायनो थानो लुबैदों नोङो? नङा, जेनेबा गासिखौबो मोनजोबो ना बेफोराव, जेनेबा जि गोसो बेखौनो खालामनो हायो, जि गोसो बेखौनो बायनो हायो, जानो हायो, थांनो हायो, माने माबा आरोना, बेसेबा सुबिदा, इन्टारेस्टिं। नंगौ, इन्टारेस्टिं मोनदों आरो नोङो? दानियाबो थांसै थ'। आयै नों मादैमोननि न'खौ सिनाया? आदा रनिमोननिखौ टाउनाव थांना फैनो खेबसे। सिनाया आङो। नों ओरैनो बुंदों दे आयै, नों सिनायो। आदा रनिखौ लोगो मोनगोन खोमा। टाउनाव आयै थांनि, आरोलाय माब्लाथो फैबावगोन? फैनायानो जाया क'क्राझाराव। टाउनाव आयै थांनि मादैमोननाव, आदा रनिमोननाव। आं सिनायमाराय। आरो जुदि सिनायोबो थेवबो आं थांनो हानाय नङामोन। बेसेबा रायगोन नोंसिनि मादैया, जोंफोरखौ मोजां मोनाना। बेयो थांनाय नुब्लानो बेसेबा रायखागोन बेयो। नांज्लायगोनसो। नाङा, नों मानो बेफोरखौ सानबाय थाखो? माब्लाबा फैनो हागोन दे नोंसा बाबाजों। आं थांनो लुबैदोंमोन। उनाव फैगोन दे माब्लाबा। माब्ला फैबावगोन? नोंसोरा सोमोन्दोआनो मोजां नङा। एबारो बे खेबाव जुदि रनिया थांबावो जोंफोरनाव, नोंसा आदा रनिजों फैफानो हागोन दे। आदा रनियानोथ' अबाव? आयै नोंखौ रनि बिमा मादैया, माने आइ उन्दैया सैथारामोन नामा? नोंसोर नांज्लायबाय थायोमोन? मा बुंनो बेफोर बाथ्राखौहाय, गोबां खोथा दङ। आरो न'खराव हौवा सासे, मा बुंनो आरो नोंनो। थौ बिहारि मानसिनि जिउआ सहस जाया। गिदिरनाबो जाया, उन्दैनाबो जाया। बेफोरबायदि संसाराव जायहाबो बिराद दुखु सहायनांगौ जायो। थौदो दाना बेफोरखौ रायज्लायबाय थानायनि सम गैला। बे फुंनि बासखौ मोननायानो नङा। ओइ फाग्लिलाय सुखानि, सिखाला नामा नोङो? हनै बोराया फैगासिनो। आयु बोराया फैबायनो? आंहालाय माथो ओंखाराखैयानो। बेलाय माथो फैगोन फैया? दाखालिफोरबो फैयासै, दिनैसो फैगोन जालायबाय। पलिटिक्सनि मानसि, मालाय बिजि थायो। नों बेबायदि बुंब्लानो जागोन नामा? दे माबोरै ओंखारदो थांदो। आयु इसोर, दा दुगैनोबो दङहाय आंहा। खर'बो लोबनांगौ। माबार खालाय। दा मा खालायनो? आयु साम्बि खर' गोथां, फाग्लि गोथां। ओंखारदो। अबेयाव लोगो हमगोननो? थाबायाव लोगो हमगोननो। फाग्लिलाय आथांलाय, दिनैनो सेटिं खालायनानै फैखादो। दिनै सेटिं खालायना माने नोंलाय माथो बुंदोंमोन थांफाखागोन होननानैलाय? साननायाथ' सानदोंमोन र' बेबायदिनो। बे बोरायाबा मा खालाय दा? दे जायखिजाया ओंखारदो थांदो। मेंबाय। फाइनेलि हाग्रानिफ्राय फैबाय। दिनैसो बिसिनायाव उन्दुनो मोनबाय। हाग्रायाव थानायनि मजायाबो गुबुनानो, मोजांखौनो मोनो थानानै। आरो आं बेफोरखौनो मोजां मोनखायोबा एक्साइटेड। खालि बेनि सिखारिफोरखौ हमहोनो हायासै आरो सासेबो। एसे एक्साइटमेन्ट हमनो हाबोला, माबा मोनसे खालायनो हाबोला हादोरनि थाखाय एसे माने गोसोखौ मोजां मोनगौमोन आं। बेफोरबायदि मिशनाव थांनो इन्टारेस्टिं मोनो आङो। आरो माब्ला थांबावगोनथाय बेबायदि? माब्ला एंगार हरबावगोनथाय आंखौ? मबाइला चार्ज जाबायना जायाखैथाय? नायनो र', न' फन खालायनो हाबिला टेनसनाव दं खोमा। आबा बारहुंखा, ओंखाम जानो लिंनाया मा जाखो बेयावसो जिरायबाय थाखो? आयै, आं बे जायगायाव थानो बाबाय। गुबुन जायगायाव थाहैनोसैथ'। मानो आबा? आं बेयाव थानो सुखुला आयै। मानो? आरो गाज्रि सिमां नुबावदों नामा नोङो? औ आयै, आं बैफोरखौनो सानफ्लांबाय थायो आरो गाज्रि सिमांबो नुदों। बे जायगायावनो थानो गोसो गैथारला आयै। गुबुन जायगायाव थाहैनोसैथ'। बेबायदिब्ला आङो नागिरनांगोन गोदान जायगा फ्लेट। बेखौथ' जों बायबायानो। दा फानथ'नोबो हानाय नङा जोंफोरो। बे जायगायाव सोरबा फैनानै बेफोरखौ नुफैब्ला प्रब्लेमाव गोग्लैगोन। आयै जायखिजाया फ्लेटबाबो जागोन। हा लायाबाबो जायखिजाया बेयाव थानो गोसो गैला आयै। आं माबोरैबा असान्थि सोरबा नायगासिनो बायदि मोनो। सोरबा नायबाय दं, मायबा फैदों, गोसोखौ सुखुवा। माने आं बेयाव थाना मोजां मोनाखै। आं मिन्थिगौ दे नों मानो बेबायदि मोनबाय थादों। नोंनि गोसोनिफ्राय हालाखौ बुथारनाय बे माबाया थांनो हायाखै दाबो। बावगारनो हायाखै नोङो। आरो एसेबां थाब बावनो हायाबो दिनै।
आयै जागोन दे आं दिनै रायज्लायगोन न'आव फन खालामगोन साननाया फनखौनो खालायनाय जायासैलै आइखौ खालायाबाबो बारहुंखाजों रायज्लायथारनांगौमोन खेबसे दा आरो आं र'नि होननानै बुंब्ला आरो बारहुंखाया खिन्थाना होजोबगोन आइनो साननैसो थाबावथारनि र' खामानि मावनानै मोनसे मबाइल लाथारनोसै आं दाथ' बे माइ मिलावनो खामानिखौ मोनगासिनोबो आङो सानसेयाव 250 थाखा खरि मोनगासिनो मबाइल मोनसे खम दामि किपेडनि मबाइलखौनो लानांसिगोन मैया रायज्लायनायाव सारा एडभान्स होगोन होनना बुंदोंमोन र' 2000 बे 2000नि एडभान्स मोनब्लाथाय 1500सोनि 1000फोरनि मोनना मोनाथाय 1200फोरनि बे किपेडनि नाम्बार थुग्रा मबाइलखौ बेखौ मोनबा लानोसै बेनिफ्राय आङो बारहुंखाखौ एदावहरबाय थागोन मिस कल हरनानै बेबायदिनो खालायगोन आं दानो फन हरथ'ला आं बेलाय माथो डिम्पल इकुमारि इकु बुट्टांसो Hey, hi pretty. गाजामारि इगुमारियानो बियो बे सिख्लायालाय देवानि ना माइलै आथिङालाय थाथिरा ना माइलै जायगायावलाय मा एसे बेरायोब्रा बिनि फान कार्डआ होनोनो सान्सखौनो मोना नायानो आरो नायबाबो आंखौ नुब्ला रागा जोंना रायनासो थांगोन Wait. थाथोंलै बिनि फान कार्ड बाथो होगोन होनना सानदोंमोन आङो नुब्लाथाय नाथाय बिनि आखलफोरखौ नुनानैनो रागासो जोंफिनबाय आं थै थालै फान कार्ड होलालां बिनो मोजां मावनानै बिनो हैनो थांबाबो जै जाला रायजागोनसो आं जेरैबायदि बियो सिखावसो खावदों होननानै बुंगोन बियो उल्था सिखाव खावदों होनना जेलावसो हैनो नागिरगोन थै बाथो बेबायदि मानसिनो मोजां जाना लाब गैया बेबायदि मानसिजों ओरैनोबाबो देवानि सिख्ला बियो बेरायथिंग्रा जाबथिंग्रा पार्टि खालायथिंग्रा र' फान कार्डआ जेबो खामानियाव फैया बिना आरो फैसाखौबो जाना दोनजोब्बाय आं 2000 मानिमोन बाथो बिनि फैसा बिनि पान कार्ड फारमेजाव आंजों एसेबां गाज्रि खालायदों बियो साला आरो बिनो मोजां खालायना होबावगोन आं बाथो थाथोंलै माबोरैनिखौ टेनटेना थांसै आं इन्टारेस्टिं मोजां नुखादों फाग्लिलाय नै जेरैखि जाया मानो बोरायखौ फथायखाथार दिनै आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि सेंग्रा मानसिया हौवा मानसिया अननाय मोनब्लानो फिस्लायखायो आथिंनिफ्राय स्लेट होननानै फिस्लायगोन बे गावखौनो हमख'नो हानाय नङा मोनथिखा अननानै देखाय थारानो जा नख्लियानो जा नंखायानो जा जास्ट अननानै देखाय येस मेडाम नों थांला होनबा फाग्लिलाय नोंलाय माथो थांगोन होननानै बुंदोंमोन आं थांला बै आंना एथ'रा फैनो नागिरदों बयफ्रेन्डआ नोंहालाय बुंदोंमोन माथो रिलेसन गैला बेजों गारबाय आरे गारां गारथाराखैबो ना दा गोदान मोननांगोन ना नों बायदि सासे बोराय फथायनो नागिरदों बेखौ मोनब्ला बेखौ गारसिगोन आरो फैसायानो गैला गरसेबो नोंहाबो खामानियावनो थांलाबा आंहाबो दरमायानो मोनाखै जेबोआनो गैला जानो माखौ जाना थानो नागिरदों फाग्लि बयफ्रेन्डफोरा गरफा गरनै हेल्प खालामनायाबो बेखौबो मोनाबा दाहाय हराव जानो माथो माइरंआनो गैया माइरं आरो हाथाय खालायना लाबोनो होथिनदों आं एफोरखौ बिदिसो खोथाया माथो सानदों नोंलाय फाग्लिया टाउनाव थानायखौ नोङो इजि मोनदों टाउनाव थानाया गरफा गरनै फैसाजों जाया मालायनिफ्रायबो बोख्लावनो रोंनांगोन आरे नै हाबायाव थांनो नागिरदों बोराया खेबसे खुदुमना फैखा खावलायाव खुदुमा बोराया लाङा होननानै सानबाथाय नों खेबसे जुदि बोराया सिं सानोबो माबा मोनसे लांला मायला होननानै सानबाबो नों जुदि खेबसे बेखौ खावलायाव खुदुमनानै फैयो खावलायाबाबो जागोन दे बोराया मानसि खावलायाव खुदुमनानै फैयो बेयो रंजाखागोन बेनिफ्राय लांनो ओंखारखागोन नोंखौ फाग्लिलाय आयौ मिथिला आं थांग्रोना लानोसै थां बोराया नेगासिनो आरो नैहाय बोराया बेसेबा फैसा थाखानाय मानसिखा नों जा बियो बेखौनो बायनानै हरगोन जाग्रा लाबोफा माबानिफ्राय धाबानिफ्राय चिकेन पक'रा चिकेन ललिपप चिकेन बायबा पनिर माबा मोनसोयो धाबाफ्राव मोजां बानायनानै लाबोबानो जाबाय बिलखौ टेनसन लाना दे बोराया होगोन बेसेबा फैसा थाखानाय मानसि लाना फै नोङो रहाय मा थांग्रोना लानि बे थांसै आङो सप्तासे बारलायलांबाय एसेबां सान जाबाय गुथाननि जेबो खबरानो गैया मायबा जाबायना मायोथाय फनखौनो हरला माथो बियो गुथालालाय माथो बुंदोंमोन सप्तासेल'सो हाग्रायाव थानांगोन होननानै दिनै माथो सप्तासेनि सान बारलायलांबाय मानोथो फन हरासै बियो गिबायसो दं आं गिनायसो मोनदों आं गुथाला मायबा जाबायसो ना मायो सानफ्रोमबो गिफ्लांबाय थायो आं बेखौनो सानै मालादि फन हरगोन गुथाला माला माथो खोनानो मोनगोन आं माला खबर मोनगोन बे माबोरै दं मोजाङै दंना गैया आरो दे माब्ला मानसिखौ नुगोन थांनायानो गोबावानो जायाखै
माब्ला सानफोरा बारलांगोन, माब्ला फैगोन बे, माब्ला जुलि जागोन जोंफोरो। समखौनो सानफोरखौनो बेसेबा गोलाव गोलावसो मोनबाय आं। सानानो थांला, सानानो बारला, माब्ला थांगोन। दाथ' आरो डिउटि थानायनिफ्राय बिनो मोजाङै रायज्लायनोबोथ' मोनानो, मानसिखौबो नुला। सानखौनो बांसिनसो गोलाव मोनग्रा जाबाय आङो। रायज्लायनो मोनबाबो एसे सान्थि मोनो। फनानो नट रिचेबोल, सुइच अफ बेल' बुंबाय थायो। एबार रायज्लायबाथाय बिनि सोरबा लोगोफोरनि खाथिनि, बे लोगोफोरनि नाम्बार सोरनिखौबा लानांगोन। नङाबा बेबायदि मोनबाय थाब्ला टेनसन जासै आंहा।